खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। बीटीआर एकर्डा साधारण नङा। हिमन्त सारा बुंनाय बाथ्रा बे 1967 मायथाइनिफ्राय डिवाइड आसाम 50-50 होननानै बर' सुबुंफोरा बिग्रायबोदों। पीटीसी निफ्राय जागायनानै एबसुसिम एनडिएफबि सिम डिमान्ड खालामबोदोंमोन आरो थाङै थुङै मा जाहैबाय दा बीटीआर एकर्ड। बे बीटीआर एकर्डआव मोनसे क्लज दं मा फिउचाराव आसाम विल नट बी डिवाइडेड एनी मोर इन फिउचार नङा होमबा। फिउचाराव आसामा आरोबाव बाहागो जालिया बेबायदि। आरो बे बाथ्राखौनो अमित शाह बिथांनि सिगाङाव जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदोंमोन। नुनो मोनदों बर'नि सासेबो सुबुंफोरा बे बुंनायनि सायाव एसेबो मोनसेबो रिएक्शन फैयाखै। गोबां सुबुंनि जों रिएक्शन नुनो मोननाय जायाखै। माखासे इउट्यूब चेनेलखौनो बुं फेसबुकआवनो बुं जों रिएक्शन नुनो मोननाय जायाखै। आरो जोंनि जा लिडारफोर दं बर'नि जेसेबां लिडारफोर दं बिथांमोनखौबो रावबो कुइसन सोङाखै। जोंनि जार्नेलिस्टखौनो बुं माखासे निउज चेनेलनि बिथांमोनखौनो बुं बिथांमोनाबो खुनु सोंथि सोङाखै। बेनिखायनो बे बाथ्रानि सायाव आं फंनैसो बुंनो गोसो गैयामोनबाबो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाना फैनांगौ जादों। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बर'लेण्ड बिग्रायनायनि मुङाव 5,000 निख्रुइ बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय। माखासे आइजोफोरा रान्दि जानांबाय, माखासे आइजोफोरा जिनाहारि जानांबाय, माखासे नखरफोरा आलाय-सिलाय जानांबाय, हालाय-हाफाय जानांबाय। बेबायदि गोबां जाथाय जालांबाय। गुबुन गुबुन रोखोमनि बिग्रायनायावबो बेबायदि जिउ जोबबाय, गोबां सहायनांगौ जाबाय, आलाय-सिलाय जानांबाय। नाथाय बिनि बिनिमयाव जोङो बीटीआर मोनबाय, बीटीसी मोनबाय, बीटीएडी मोनबाय, बीटीआर मोनबाय। नाथाय बे बीटीआरनि क्लजआव मा थाहैबाय, मोनसे क्लजआव मा थाहैबाय, इयुनाव आरोबाव आसामा बाहागो जालिया। थामहिनबा डिवाइड आसाम 50-50 जा स्ल'गान होदोंमोन 1967 मायथाइनिफ्राय बे स्ल'गानाव मा नांबाय, फुल स्टप, जोबथासिन थेसिन नांबाय। बे बाथ्राखौनो हिमन्त बिश्व शर्मा सारा बिखाफोर दाननानै अमित शाह बिथांनि सिगाङाव बुंदोंमोन। नोंथांमोना निश्चय निउसखौ नायदोंबा नुगोन। रावनिबो रिएक्शन गैयैखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना गाज्रि दामोन। दानिया नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा खिन्थागोन। हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सारा बेबायदि बुंनायनि जाहोना मा जानो हाथावगौ। आं सानो बेयो बै क्लज मोनसेनि थाखाय। आं क्लजखौ बुंलिया नोंथांमोननो। जे क्लजआव लिरनाय दं मा फिउचाराव आसामा डिवाइड जालिया, बाहागो जालिया। राजखान्थियारि जाहोनबो जानो हागौ, भटखौ लानानैबो जानो हागौ बे जाहोना। एबा ओरैबो जानो हागौ माखासे आसामनि सुबुंफोरखौ गोजोनग्लाय होनो थाखायबो बिथाङा बुंदोंबो जानो हागौ। आरो बयनिख्रुइ देरसिन जाहोना जाहैबाय बै बीटीआर सुक्तिनि क्लजआवनो दंखायो नालाय जे फिउचाराव आसामा डिवाइड जाखालिया। बे क्लजखौथ' नोंथांमोना बीटीआर सुक्तिनि समावनो गासैबो फरायखादो नङा होमबा। स' बे मोनसे क्लजनि थाखायनो बिथाङा दिनै बिखाफोर दाननानै बुंनो हादो फिउचाराव आरोबाव डिवाइड जालिया। नाथाय जोंनि भारत सरकारा जोंनि आसाम सरकारखौ मोनसे बाथ्राखौ बुंखादों मा बर'लेण्डआव बा बर' भूमियाव जेसेबांखिनि डेभेलपनि खामानि मावनांगौ, जेसेबां जौगालु खामानिखौ मावनांगौ बेखौ नाथाय बेफोरखौ आबुंसारै आसाम सरकारा मावनायाव सिगांनांगोन बा गोख्रोङै मावफुंनो थाखाय दायित्व हिसाबै लानांगोन। बे बाथ्राखौबो खिन्थु भारत सरकारा आसाम सरकारखौ बुंदों। बिथांमोना मिथिगौ, केन्द्रीय सरकारा मिथिगौ, भारत सरकारा मिथिगौ जेब्लासिम बर'लेण्डआव बीटीआरआव बीटीएडीआव जा बुङो बीटीसीआव जौगानाय फैया अब्लासिम आसामाव सान्ति फैया बे बाथ्राखौ मिथिगौ। बेनिखायनो सुक्तियाव जाबादि दङ, एकर्डआव जाबादि दं बेबादिनो मावफुंनो थाखाय केन्द्र सरकारा बिथोन होदों आसाम सरकारखौ। आरो जोंनि प्रमद बर' सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मा जुदि सुक्ति बादियै बा बर'लेण्डआव बा बर'फोरनि जाबायदि गांनाय उखैनाय, जाबायदि जौगालु खामानिनि गोनांथि जानानै फैदों जोंनि हारिनि थाखाय, जोंनि हारिया जाबायदि जौगानो हानांगौ, जोंनि डिमान्ड बादियै जुदि सरकारा मावफुङोब्ला, जोंनि गासैबो गांनाय उखैनायखौ जुदि सुफुंनानै होयोब्ला डिवाइड आसाम 50-50खौ दाबि खालामनाय नङा बेबायदि इंगित होखांबाय प्रमद बर' सार बिथाङाबो। बे बाथ्रायाबो नंगौ। दानिया आं नोंथांमोनखौ सोंथि सोंगोन मा इयुनाव आसाम सरकारा, भारत सरकारा जोंनि गांनाय उखैनायखौ, जोंनि जाबायदि गोनांथि जौगालु खामानि जाबायदि गोनांथि जानानै फैदों जोंनो बर' हारिनि थाखाय बा बीटीआर ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय, बेखौ जानो सरकारा कमप्लिट मावफुंगोन? जोंनो जौगालांनो थाखाय, दावगालांनो थाखाय जाबायदि जोंनो प्लेटफर्म नांगौ बेखौ जोंनो प्रभाइड खालामगोन आसाम सरकारा, भारत सरकारा? बेबायदि गोबां सोंलु जानानै फैबाय।
फैनाय 5 बोसोरावनो बुं फैनाय 10 बोसोरावनो बुं बेबायदि गासैबो बिथिंखौ सल्भ खालामगोन जानो आसाम सरकारा भारत सरकारा जुदि सल्भ खालामोब्ला फिउचाराव मा जागोन जोंथ' बुंनो हालिया सल्भ जुदि खालामाबा नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय दानिया गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं मोनसे सोंथि सोंगोन मा नोंथांमोना डिवाइड आसाम 50-50 जा फुल स्टप लगायना होदों भारत सरकारा बे फुल स्टपखौ गोरबोजों गनायनो हादों जुदि गोरबोजों गनायनो हादोंबा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय 1967 मायथाइनिफ्राय बिग्रायबोनानै 5,000निबो बांसिन सुबुं जिउ जोब्बाय आरो लोगोसे माखासे आइजोफोरा जिनाहारि जानांबाय आलाय सिलाय जानांबाय रान्दि जानांबाय मा नोंथांमोना बेखौ गोरबोजों एक्सेप्ट खालामनानै लानो हागोन जुदि बिटिआर ओनसोलाव सुक्ति बादियै जौगानाय फैयोब्ला अब्ला नोंथांमोना गनायनानै लानो हागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय हमनानै लाबाय आसाम सरकारा भारत सरकारा बिटिआरनि सरकारखौनो बुं बर'लेण्डआव जाबायदि दाबि खालामदों जाबायदि गोनांथि गासैखौबो 100% सल्भ खालामनानै होबाय अब्ला नोंथांमोना डिवाइड आसाम 50-50 बा सेपारेट स्टेट बर'लेण्ड बेनि थाखाय दाबि खालामबावगोन बेनि थाखाय आरोबाव लामायाव ओंखारबोगोन धरना हिसाबैनो जा बिग्रायनाय हिसाबैनो जा ओंखारबोगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय हमनानै लाबाय आसाम सरकार भारत सरकार बा बिटिआरनि सरकारखौनो बुंबाय आं बिथांमोना जुदि जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाबा बर' हारिनि गांनाय उखैनायखौ जुदि सुफुंनो हायाबा नोंथांमोना मा डिवाइड आसाम 50-50 नि थाखाय लामायाव ओंखारबोफिनगोन बेनि फिननायखौबो नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय नोंथांमोननो जोबथियाव मोनसे जोबोर गिदिर कुइसन सोंगोन आं जाय बिथांमोना जोंनि दा लिडार जोंनि राजखान्थिनि लिडार जायफोर बिथांमोना दा सरकाराव दं जोंनि बर' सुबुं बिथांमोना जुदि फेलें जायोब्ला मा नोंथांमोना बिथांमोननि सायावनो लामा नायनानै थागोन ना इयुनाव आरोबाव बेबायदि माखासे गोख्रों लिडार सोरजिबावनानै बर'लेण्डनि थाखाय सेपारेट स्टेट बर'लेण्डनि थाखाय बिग्रायनायखौ जागायलांगोन बेबो जोबोर गिदिर कुइसन नोंथांमोननिसिम नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जे बिथांमोनखौ लामा नायना थागोन जुदि बिथांमोना फेलें जायोबा गासैबो बिथिङावनो जुदि फेलें जायोबा बिथांमोनखौ जों लामा नायनानै थागोन ना जोङो सिगांथिं आवगायलांगोन नोंथांमोना मा हास्थायो बिटिआरआव जुदि गासैबो नांगौ डेभेलपमेन्टआ जायोबा बिटिआरआवनो गोजोननानै थागोन ना आरोबाव सेपारेट स्टेट बर'लेण्ड बेनि थाखाय दाबि खालामगोन स' बे मोनसे जोबोर गिदिर कुइसन नोंथांमोनखा दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन माखासे हादरनि जारिमिन बा जोंनि भारतआवनो माखासे फिसा फिसा जारिमिनफोरखौ नाय बेखेवनानै नोंथांमोना नाय मोनसेबो एकर्डआनो पार्मानेन्ट नङा जायखिजाया एकर्डआनो मा जानो हागौ समजों लोगोसे सोलायलांनो हागौ समजों लोगोसे बेखौ रिभाइज खालामनो गोनां जायो जाबायदि संबिजिरखौ सोलाय सोल' खालामनो गोनां जायो नङा होमबा थासारिखौ नायनानै हालोदखौ नायनानै सोलाय सोल' खालामनो गोनां जायो स' बिटिआर एकर्डजों जा खालामदों बे बिटिआर एकर्डआबो जि पार्मानेन्ट एकर्ड बेखौबो नोंथांमोना दासान हिमन्त बिश्व शर्मा सारा जा बाथ्रा बुंदों बेयो दिनैनि समाव जोबोर गोनांथि बेनिखायनो बिथाङा बुंखानांगोन बे बाथ्राखौ आरो बुंनायाबो दरकार जोंनि थाखाय गासैनिबो थाखाय दरकार नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे एकर्डखौ जोङो समजों लोगोसे सोलायनो गोनां जाया बि दस्तावेजाव जा दोङो बिनो गासैबो जोंनि थाखाय जाजोबाबो जानो हागौ समजों लोगोसे बेहाय माखासे सोलाय सोल' खालामनोबो गोनां जानो हायो स' बर'लेण्डखौ मोनाबाबो बै एकर्डखौथ' जोङो रिभाइज खालामनो हाया नाथाय माखासे पावारखौ जों फिउचाराव बिनो थाखायबो रेडि जानांगोन बर'लेण्ड मोनाबाबो माखासे पावारखौ जोङो समजों लोगोसे बिलांनोबो नाजानांगोन बेनिखायनो जोङो बिटिआर एकर्डआव जा क्लज लिरनाय दं जे फिउचाराव आसामा डिभाइड जालिया बाथ्रा गैया डिभाइड जाया जों सेपारेट स्टेट बर'लेण्ड मोनाबाबो नाथाय जों माखासे गोहोखौ जुदि बिनानै लानो हायोबा समजों लोगोसे ओरैबायदिबो थासारि जानो हागौ आलादा रायजो मोनथाराबा जेबोआनो जालिया हमनानै ला जोंनो आलादा रायजोखौ होआखैसै माखासे ओरैबायदि थासारि फैबाय समजों लोगोसे जोंनो आरोबाव माखासे बिथिंखौ गोनां जानानै फैबाय अब्ला जोङो गोहोखौ बिनो थाखायबो नाजानांगोन बा बिग्रायनांगोन जोंनो बर'लेण्ड नाङा जोंनो आलादा रायजो बर'लेण्ड नाङा बेखौथ' जोङो बुंनाङा जों बेखौ बुंनो हानाय सम सफैयाखै जेब्लासिम जोंनि दावगानाया जोंनि नांगौ बायदि जाया जोंनि गासै सुबुङा बेखौ नाङा बे सोदोबखौ गोरबोनिफ्राय खार बेखौनो आं अरायबो रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोनखौ स' समजों लोगोसे मा जायो जों मिथिया नाथाय समजों लोगोसे बै माखासे गोहोफोरखौ मोननो थाखाय जों दिनैनो जोबोर गोख्रों जानांगोन जों सोलोंथायावनो जा इक'नमिक कन्डिसनावनो जा जायखिजाया बिथिङावनो जों जुदि जोबोर गोहोगोरा जुदि जायोबा
जोबोर जुदि गोहोगोरा जायोबा मोनसे समाव जोङो थासारिखौ नायनानै माखासे गोहोखौ बिनो हागोन सरकारनिफ्राय एबा बिनानै मोनगोन होनो गोनां बाध्य जागोन आरो माखासे गोहोखौ मोननायनि ओंथिया जाहैबाय मा फिउचाराव आलादा रायजो बर'लेण्डखौबो मोननाय जाय बर'लेण्डआव गासैबो हारिनि सुबुंफोरा अनलायनानै गोजोनै थानो हागोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे आइडिया मोनबाय आरो जुदि माबा मोनसे आइडिया मोनबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अल मोनसे अपसन फैयो बेखौबो थुनो दाबाव। स' थेंक इउ।